गाइस खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ आं दा सासे बाजैखौ रायनो नागिरदों गोजां बोथोराव गसंथानोबो हाया नालाय सि जोमनानै रायाबानो उफाय गैया मासि बैथालि मानसि बेनाव जाथि खुरमा बाय बाहागि बिदा फंबाय दंना गैया जाखो आरो बिनि फिसाया मा मावो सिखोमोना फिसाया थैखो ना माखो फिसाया थैबायदां सिखोमोना थैबायदां ओंखायनो बिसिया जानला मोनला हरगासिनो बिनि फिसाया थैबाय खोमा फिसाय गैला बेनाव जाथि खुरमा गैला बाय बाहागि गैला बैथालिनाव ओंखायनो जानला मोनला भिडिअ हगारलाबाय थायो सिखोमोना बिसि फिसाबो गैया खोमा रोन्दिसोदां जुदि बिनि फिसाया थैयाखैबा मानो बेफोरबायदि भिडिअ हगारहोबाय थाखो ओमफ्राय जेन'बा नोंसोरबो लानो हागोन ओरैबायदि साबसिन मानो बेफोरबायदि भिडिअ हगारहोबाय थाखो एबारनि हियारिं गावनि फिसाया जुदि दंमोनबा मानो बेफोरबायदि ना फैसा जानायनि थाखाय मिडियायाव ससियेल मिडिया थ्रुयै हगारदों ना बेखौ पाब्लिकआ नोंनि बोखोनायखौ नायनांगौ नामा बैथालि जोंना मबाइलखौ बयबो दाङो बिमा फिफा बयबो हिनजावबो दांगोन फिसाफोरबो दांगोन नोंनि भिडिअ फैजोबो नोंनि भिडिअ माबाखौ केन्सेल खालामसै आङो दिनैनिफ्राय बैथालि नायला आङो लाजिनो रोङा नोंनि फल'वारमोन आङो सिखामोन नायला आं नोंनिखौ नोंनि फिसाया थैबाय नामा आरो जुदि थैयाखैबा बिराद लासिंसिं खालाय नों जाम्बा मिथिबाय मानो फैलानानै दिन्थियाखै रायजो सिगाङाव हौवाफोरखौ उल्था इउज खालामग्रा गावनि हिनजावखौ दासिमबो थाल लालायनो हायो ससियेल मिडियायाव मा नुहां मोसानाय बेलाय बैथालि बायदि बबे गामिनि बेलाय लासिंसिं बर' हिनजाव नों बर' हिनजाव नङालै सिखामोन आं नोगोद दुखु मोनबाय आं मा बोखोहां मोसानाय बेलाय जाङि गाननानै लंखमै मोसाबानो जायोना मोसानोबा बैथालि गानाबो नाफाम बावसिनो नैबे बाजैया सेंग्राफोर नाय बेनाव बिदा फंबाय दंना गैया जाखो बिदा फंबाय दंबा एसे रायना हो बिमा बिफा दंबा ना हा बेरगावनानै उजिया बिलाय लासिंसिं बर'आ इसिबां गाज्रि बिहारिफोरजोंसो थानो लुबैदों इउ पि आव फैथोंसै बियो बैथालिया बांगालफोरजों फैथों रिल्सखौ खालामनोबा मोजाङै खालाम आरो जानला मोनला बेबायदि मा नुहां माबाहां मोसानाय बेलाय लाजिनो बैथालिसो नामा नोंलाय नोंनाव बिदा फंबाय बिब' फंबाय दंना गैया नोंनि बिमा बिफा दंना गैया ना हा बेरगावनानै जोनोम जादों नोंलाय आङो दस्राखौ होननोल' एसेल' बाखि थाबाय गाइसमोन आं नोगोर जोंदों बे मानसिखौ जोंसिखानायखा आं सामफ्रामबो नायो बिनि ब्लगखौ मोजांखौनो हगारा सामफ्रामबो बेबायदिनो माबा बोलाहां माहां एखमबा बडेस लानानै एखमबा जाङि लानानै एखमबा हेलमेट हमनानै माबा फेन गाननानै माबा गाखोनाय अबे जायगानि बेलाय लासिंसिं बर' हिनजाव होननांगौ ना मा होननांगौ बेखौ जोंनि बर'आव बेफोरबायदि ओंखाराखैमोन लासिंसिं लाजिनो रोङा नोङो बैथालि मालायनि हिनजावबाबो रायो आं ओइ आदा हिनजावखौ एसे खेल खालाम घन्टा थाखा फैसा मोन्दों होननानै नोंबो जेबो बुङा नामा नोंहा मान सनमान गैया बुरबक साला नोंहा जाथि खुरमा दंना गैया बिदा फंबाय दंना गैया नोंखुनजो बिसाव दंना गैया नोंबोनां दंना गैया सुवाद साला मा मावो नोंलाय नोंनि बेसेबां गाज्रि मोसायो जों बेखौ नायनांगौ नामा जानला मोनला गसंथानो हानाय मोनबा आङो गोजां बोथोरखायसो नोंखौ खम्बल जोमनानै रायहरबाय आं नङाबा नोंखौ मोजां रायखायामोन आं मिन्थिबाय नोगोर गोजाङोना ओंखायनो नों खम्बल जोमनानै रायदां जै नोंखौ एसे सानाव मोजाङै रायनो मोनोमोनथाय टाइम दंमोनथाय नों गखाथारामोन आरो जों नोंखौ एसेल' रायामोन आङो आखला सोलायनोबा सोलायाबा सोरखौ फोरोंदों नोंलाय सोरखौ फोरोंनो नागिरदों बैथालि बायदि मोसानो नाङा बेफोरबायदि गोदाव सोराव गोजांनानै आखाइ मावजोब्बाय गाइसमोन नै बिराद गोजाङो जोंनाव
बे हिनजावखौ आं नायनोनो हाला दस्राया रागा जोङाबाबो नायनो लुगैबाबो आं नायनो बायो बिनि ब्लगखौ बन्दसो खालामसै आं आंनिखौ आनसाबस्क्राइब खालामसै आङो बिनिखौ नायनो बाबाय आं लासिं सिंनो नायलांबाय था बिनि भिडिअखौ देखायगोन आं फार्स्टनिफ्रायनो माबायदि मोसायो मोनफ्रोमबो भिडिअ दं आंनाव मोनथिबाय बेखौ मानसि बैथालि मानसि बिलाय बिमा बिफा गैया नामा बेनाव बिदा फंबाय आंनि बिब' बिनानावबाबो गलामोन बियो आंजों सुवाद साला